खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दासान्दि क'क्राझार जिल्ला बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि बोसोरारि थुनलाइयारि फोरबो खुंफुंजानायनि मैयानि नैथि साननि हाबाफारियाव बाहागो लानानै लाइमोन बर' थुनलाइ गौथुमनि आफादगिरि मानगोनां उख्रां ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बिटिआर सरकारनि बे बोसोरारि थुनलाइयारि फोरबोखौ खुंनाया जोबोरैनो बाख्नायथाव। मानोना मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला थुनलाइखौ फोथांना लाखिनाया जोबोरैनो गोनांथार आरो थुनलाइनि गेजेरजोंसो मोनसे हारिया बुहुमाव सिनायथि जानो हायो होननानैबो बिथाङा फोरमायदों। नैथि रादाबाव दं उदालगुरि जिल्लानि दोनस्रि ब्लक UPPL नि गिदिरथार जयनिं हाबाफारि आरो सुबुं गौमा हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि 37 नं दोनस्रि ब्लक UPPL नि बानजायनायाव गरायमारि गुदि फरायसालिनि लांगोनायाव UPPL नि गिदिरथार जयनिं आरो सुबुं गौमा हाबाफारि लायो। उदालगुरि जिल्ला UPPL नि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिनि मासि सामलायनाय गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, EM राकेश ब्रह्म, EM डक्टर नीलुत स्वर्गियारी, MCLA माधव सेत्री आरो UPPL मिरुनि खगेन देखा, दोनस्रि ब्लक UPPL नि आफादगिरि रुजुगोरा मोसाहारिजों लोगोसे गोबां मिरु जिल्लानि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनां बाथ्रा बावदि मैयानि बे गिदिरथार जयनिं हाबाफारियाव BPF, कंग्रेस, RJD बायदि राजखान्थि दोलोनि 2000निबो बांसिन दैदेनगिरि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैयो एबा जयनिं जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं आलफा आइजों म्यानमारनि मोनसे खारबाय थानाय बादायाव सासे संगालिखौ हमनाय जाथाया मैया रबिबार सानजौफुनिफ्राय मोनसे सस'नाय सोमजिहोदों। गलाघाटनि सुरुफटारनि लाइमोन मानस बरगहाइखौ आलफा आइ बादायाव आसाम पुलिसनि जानानै संगालि खालामनायनि दायआव खानाय जादों। बे बाथ्राखौ मैया रबिबारनि सानजौफुआव आलफा आइआ मिडियानो मोनसे मावख'आरि भिडिअ' मेसेजआव फोरमायदोंमोन। भिडिअ' मेसेजआव आलफा आइआ फोसावनाय बिबुंथिनि बायदिब्ला म्यानमाराव सोलिबाय थानाय आलफा आइ बादायाव सासे पुलिस संगालिखौ हमनाय जादों। बिथांनि मुङा मुकुट आसाम उर्फे मानस बरगहाइ। भिडिअ'आव मानस बरगहाइआ आलफा उदांखौ सोंनो फिननायाव खुगा गेवो। मख'नो गोनांदि भिडिअ'आव मानस बरगहाइआ दाबि खालामदोंमोन दि बियो आसाम पुलिसनि स्पेसियेल सेलनि सासे साब इन्सपेक्टर जायखौ आलफा आइनि बेरेखायै खामानि मावनो थिसननाय जादोंमोन आरो बेनिखायनो बिथाङा आलफा उदांआव हाबनानै संगालि महरै खामानि मावगासिनो दंमोन। नाथाय बेनि उल्थायै आसाम पुलिसआ मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बुङो 2021 मायथाइयाव आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्सआव बरगहाइ मुंनि सासेबो सुबुंखौ थिसननाय जायाखैमोन आरो बेबादि रावबो सुबुंखौ आसाम पुलिसआ आलफा उदां बादायाव दैथायहरनाय जायाखै। मानस बरगहाइ मुंनि सासे सेंग्राया पुलिस मावख'गिरि महरै होनाय सिनायथिया आबुङै नंखाय आरो नंखाय होनना फोरमायो। ब्रैथि रादाबाव दं उत्तराखन्डनि उधम सिंह नगर जिल्लायाव खाथिमा खाथिनि बाबा बरामल थानसालियाव सासे फुजारि आरो सासे सेवादार मावसोम हानजाखौ खेबनै बुथारनायनि दायआव पुलिसआ मैया रबिबाराव 3 सुबुंखौ खायो। बिथांमोनहा बुंदोंमोन दि बुथारनायनि थाखाय सासे बारग' सेवादार, सासे अघरी बाबा आरो दायगोनां रेकर्ड गोनां सासे सुबुंखौ खानाय जादों। गागि पुलिस सामलायगिरि मन्जुनाथ टिसिआ बुंदोंमोन दि थानसालिनि फुजारि बाबा हरिगिरि महाराज आरो सेवादार रुफाखौ 4 जानुवारि आरो 5 जानुवारिनि मोनायाव लावथिजों बुनानै बुथारनाय जादोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि जाथाय जायगानिफ्राय माखासे नोगोद रां आरो गुबुन बेसादफोरबो लानाय जादोंमोन। पुलिसआ फुजारिनिफ्राय खावजानाय नोगोद 4700 रां, गंसे मबाइल आरो गंसे इन्टारनेट दंगलबो बोखांनो हायो। SSPआ बुंदोंमोन दि जाथायनि नायबिजिरनाया मोनसे जुजिनायमोन मानोना जायगायाव CCTV केमेरा गैयामोन आरो जाथायाव जोखोम जानाय नैथि सेवादारआ जेबो थोजासे खौरां होनो हायाखैमोन होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं
गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।